साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै फिन नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब लानानै फैफिनबावदों, जि रादाबखौ नोंथांमोना जों बयबो मोनथिनाया गोबां गोनांथिथार। टाउन ओनसोलाव माखासे ख्रिस्टियानफोरा बेजों बि लोगो हमज्लायनानै एबा बेजों बि लोगो जाज्लायनानै मोनसे न'खराव आर'जनि फारिलाइ खालामबाय थादोंमोन एबा गिर्जा जिरायबाय थादोंमोन एबा खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन। बेखौनो माखासे मानसिफोरा थांनानै धोरोम सोलायहोदों होननानै बिसोरखौ हमहोदों। इएस अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नोंथांमोना बेबायदि रादाब लानानै फैदों, जेरावहाय थांनाय नैबे नभेम्बर दाननि 16 खालाराव जानाय 2025नि नभेम्बर दाननि 16 खालाराव जानाय मोनसे जाथाय, जेराव टाउन ओनसोलनि सुबुंफोरा खौसे जानानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय मोनसे न'आव खालामबाय थादोंमोन। बेखौनो धोरोम सोलायहोनायनि मुं होनानै पुलिस लाना थांनानै हमहोदों। बेबायदि नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना जोबनायसिम नायगोन, आं बुंनायल' नङा, नोंथांमोना नोंथांमोननि मेगनजोंनो नायगोन रादाबाव मा बुंदों, माबायदि, बेफोर गासैखौबो डिटेल्स नोंथांमोना जानो हागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय, नोंथांमोना बे रादाबखौ नायलांदो। और बिलासपुर से बड़ी खबर है, जहां धर्मांतरण को लेकर एक बार फिर यहां हंगामा हुआ है। सरकंडा इलाके के वसंत विहार कॉलोनी में प्रार्थना सभा के आड़ में धर्मांतरण का खेल चल रहा था। हिंदू संगठनों ने भांडाफोड़ किया है। हिंदू संगठन को सूचना मिली थी कि कॉलोनी के एक घर में प्रार्थना सभा के आड़ में लोगों को धर्मांतरित करने की कोशिश की जा रही है। पुलिस को सूचना देने के साथ ही हिंदू संगठन के कार्यकर्ता मौके पर पहुंचे। यहां एसएसएल कर्मचारी राजेंद्र खरे के मकान में प्रार्थना सभा का आयोजन किया गया था, जिसमें हिंदू समाज के कई महिला, पुरुष और बच्चे मौजूद थे। यहां हिंदू देवी देवताओं के खिलाफ भ्रामक जानकारी देते हुए मौजूद लोगों को ईसाई धर्म अपनाने के लिए दबाव बनाया जा रहा था। हिंदू संगठनों ने इसका विरोध करते हुए मकान के बाहर जमकर नारेबाजी की। पुलिस ने एसएसएल कर्मचारी को हिरासत में ले लिया है और केस दर्ज कर इस पूरे मामले की जांच कर रही है। टोटल यहाँ पे 10 से 12 लोग थे और जब हम लोग पहुँचे तो हमने प्रशासन को अलर्ट किया। पुलिस प्रशासन के आने के पहले हम अंदर नहीं घुसे थे और मैंने झुक कर वहाँ पे सुना है तो वो हमारे हिंदू देवी देवताओं के बारे में भ्रमिक मतलब घटना को बोल रहे थे कि लालच का भ्रम देके हमारे हिंदू साथियों को भ्रम में डाल के हम उनका धर्मांतरण करा रहे हैं। बसंत विहार कॉलोनी के अंदर में धर्मांतरण हो रहा है। प्रार्थना सभा के आड़ में भोले भाले हिंदुओं को धर्मांतरित कर रहे हैं, जिसकी सूचना पे हमारे साथियों ने आज मिल करके उन पर कार्रवाई करवाया है। पुलिस प्रशासन को बुला करके उनको धर दबोचा है और अभी थाने लेके आए, एफआईआर हो रही है। प्रार्थी छत्रपाल साहू द्वारा थाना उपस्थित आकर रिपोर्ट दर्ज कराया गया कि राजेंद्र खरे नामक व्यक्ति प्रार्थना सभा अपने घर में प्रार्थना सभा का आयोजन कर रहा था और जो सभा आयोजित करते हैं उसमें लोगों को भला फुसला रहा था। इसकी रिपोर्ट पर थाना सरकंडा में अपराध पंजीबद्ध किया गया है, विवेचना में लिया गया है। चलिए, और इस खबर पर ज्यादा जानकारी के साथ हमारे सहयोगी जितेंद्र थवाइत इस वक्त बिलासपुर से लाइव जुड़ गए हैं। जितेंद्र, पिछले कुछ महीने से हम देख पा रहे थे कि बिलासपुर के आसपास के जो इलाके, आसपास के जो गांव हैं, वहां पर धर्मांतरण का खेल चल रहा था, लेकिन अब शहर के बीचों बीच बसंत विहार जो कॉलोनी है वहां पर इस तरह के मामले सामने आ रहे हैं। क्या वजह है कि ये गाँव से लेकर शहर तक ये धर्मांतरण का खेल लगातार जारी है? लाख कोशिशों के बाद भी इस पर रोक नहीं लग पा रही। किस तरह से पूरा मामला सामने आया और क्या कार्रवाई अब तक हुई है? बिल्कुल श्रवण, देखिए ये कह सकते हैं कि बैक टू बैक अगर कहें तो बिलासपुर में धर्मांतरण के मामले जो हैं वो सामने आ रहे हैं और 2 दिन के भीतर ही ये दूसरा मामला है। पहले मस्तूरी, उसके बाद बिलासपुर शहर इसका धर्मांतरण का हॉटस्पॉट बना है। क्योंकि हम बीते कुछ महीनों की अगर बात करें तो लगभग 40 से 50 मामले यहाँ पर आ चुके हैं, जिसमें खास तौर पर जो शहरी क्षेत्र का यहाँ से और मस्तूरी सबसे ज़्यादा प्रभावित है। यहाँ पर सबसे ज़्यादा जो धर्मांतरण के मामले हैं वो सामने आए हैं। ताज़ा मामला जो है वो शहर के बीचों बीच का है, सरकंडा क्षेत्र का। यहाँ बसंत विहार कॉलोनी सीएल कर्मचारी हैं राजेंद्र खरे, उनके घर पर यहाँ प्रार्थना सभा का आयोजन किया गया था। हिंदू संगठनों को इसकी सूचना मिली, पुलिस के साथ हिंदू संगठन मौके पर पहुंचे। उन्होंने देखा कि बड़ी संख्या में लोग प्रार्थना सभा में मौजूद हैं। बहुत सारे लोग इसमें हिंदू धर्म के थे, जिनको यहाँ पर ईसाई धर्म के बारे में प्रेरित किया जा रहा था, उन पर दबाव बनाया जा रहा था। इसके साथ ही सबसे गंभीर बात जो है, हिंदू धर्म के जो देवी देवता हैं इनके बारे में भ्रामक जानकारी भी यहाँ प्रार्थना सभा के जरिए दी जा रही थी। इस पर हिंदू संगठनों ने यहाँ पर कड़ी आपत्ति। चले,
चले जितेंद्र, तो निश्चित रूप से अब यहाँ पर हिंदू देवी देवताओं को लेकर भ्रामक जानकारियां भी दी जा रही, कुछ इस तरह का खेल यहाँ पर चल रहा है। ऐसे मामलों पर पुलिस को कड़ी कार्रवाई करने की जरूरत है। शुक्रिया इस तमाम जानकारी के लिए। आसा आरो मिजिंथिदों थारैनो नोंथांमोना गोसो होनानै नायबाय आरो खोनासंबाय आरो नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बुजिबाय बेयाव माबायदिहाय खुलुमनाय सिबिनाय जादोंमोन आरो बेयाव माबायदि बाथ्राफोरखौ बुंदों। बे जादों जाहैबाय नैबे 2025 मायथाइनि नभेम्बर दाननि 16 खालाराव जानाय मोनसे जाथाय आरो बे छत्तीसगढ़ रायजोनि सिङावनो बिलासपुर होननाय जि मोनसे टाउन दङ, बे टाउनावनो जानाय मोनसे जाथाय, जेरावहाय टाउन ओनसोलनि सुबुंफोर जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बिथांमोना मोनसे न'आव खौसे जानानै आर'ज खालामदोंमोन, खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन एबा गिर्जा खालामदोंमोन। बेखौनो दुथांफोरा, माखासे गाज्रि सुबुंफोरा जायफोरा बेफोराव नोजोर होबाय थायो, बिथांमोना थांनानै बन्द खालामहैदों। बिथांमोना पुलिसनो इनफरमेसन हरबाय जे बेयाव धोरोम सोलायनायनि खामानि जादों होननानै, आरो पुलिसा फैबाय आरो पुलिसा थारैनो तदन्तखौ खालामगासिनोबो दङ। आरो बै गिर्जानि जि पास्टर दङमोन, पास्टरखौ हमनानै लाना थांबाय। पास्टरजों लोगोसे माखासे सुबुंफोरखौ, फोथायारिफोरखौबो लानानै थांदों, जिहेतु बेयाव कमप्लेन खालामदों जे बेयाव धोरोम सोलायहोनायनि बाथ्रा बुंदोंमोन एबा खामानि मावदोंमोन होननानै। नाथाय बेयाव बेबायदि खामानि जेबो जायाखै। जि सासे व्यक्तिया बुंदों बिथाङा सिरि सिरि खोनासंहैदोंमोन, आं सिरि सिरि खोनासंहैदोंमोन होननानै बिथाङा गावनो बुंदों गावनि खुगाजों जे आं सिरि सिरि खोनासंहैनायाव बेयाव बुंनाय खोनादों दि देब देबी हिन्दु धोरोमनि, जायखौ हिन्दु धोरोमनि सुबुंफ्रा इसोर होननानै बुङो, बिखौ बिथांमोना रायखोमादों बा माबा माबि बुंदों, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंदों। नाथाय बेफोर बाथ्रायाथ' माब्लाबाबो जानो हाया, मानोना गिर्जायाव खुलुमनाय सिबिनायनि समाव जों इसोरखौसो खुलुमो, सोरखौबा रायखोमानायनि, बबेबा सोरनिबा इसोरफोरखौ माबा मोनसे बाथ्रा बुंनायनि, सोंखारिनायनि खुनु बाथ्रायानो फैया। दा बेवहाय बेफोर गासै बाथ्राफोरा नंखाय होननानै जों बेयावनो हमदांनो हाखायो। जेखिजाया अनजाग्रा नायगिरिफोर, बिथांमोना सैथो बुंदोंब्लाबो, बिथांमोना असैथो बुंदोंब्लाबो आंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। नाथाय बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै जाहोना बेसोदि जों जेन आप टु डेट जानानै थानो हायो। जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बबे जायगायाव बहा मा जागासिनो दङ, ख्रिस्टियानफोरनि सायाव मा अत्याचार सोलिगासिनो दङ, बेफोरखौ नोंथांमोननो मोन्थिहोनायनि जाहोनावल'सो आङो बे भिडिअखौ लानानै फैदों। सैथोखौ इसोरा मोन्थिगौ। बै गिर्जायाव थारैनो माबा मोनसे सोरखौबा रायखोमादोंमोन नामा, रायखोमायाखैमोन नामा, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जिसुआ मोन्थिगौ। नाथाय जों बे बाथ्राखौबो मोन्थिगौ जे जोंनि सायाव गोबां अत्याचार खालामनो थाखाय गोबां नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै, फाव फान्दायनानै गोबां पास्टरफोरखौ जेलाव लांहोगासिनो दङ, जोबहोगासिनो दङ। गोबां मिशनारिसफोरखौ, गोबां इभान्जेलिस्टफोरखौ अलरेडि जेलाव गोबां सोगासिनो दङ। बे बाथ्राखौ जों मोन्थियो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दा बेयावखायनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, आर'जआव थाबाय थागोन, आर'जआव बोलोगोरा जागोन, गुबुननि थाखायबो अरायबो बिसौग्रा जागोन। जि मण्डलिफोर दङ, बै मण्डलिफोरा जेन गोख्रोंनिख्रुइ गोख्रों जालाङो, बिनि थाखाय लागारबो नोंथांनि पार्सनेल प्रेयारनि समाव नोंथाङा आर'ज खालामबाय थागोन। जि छत्तीसगढ़ रायजो दङ, छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव थानाय जि ख्रिस्टियानफोर दङ, जेराव जि तारनाफोर मोनगासिनो दङ, बिथांमोननि थाखाय नोंथांमोना आर'ज खालामनो दाबावथार। साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनि थाखाय आर'ज खालामनो दाबावथार, साफ्रोमबो पास्टरनि थाखाय आर'ज खालामनो दाबावथार, साफ्रोमबो इभान्जेलिस्टफोरनि थाखाय, मिशनारिसफोरनि थाखाय जेन बिथांमोना बोलोगोरा जानानै इसोरनि खामानिखौ मावबाय थानो हायो। बेनि थाखाय नोंथांनि पार्सनेल प्रेयारनि समाव नोंथाङा अराय सम गोसोखांगोन, आर'ज खालामफ्लायबाय थागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, देवब्ला आंनि भिडिअखौ फोजोबलांनो हास्थायबाय। नोंथांमोना गासैबो रादाबखौ मोन्थिनो हाखादों जे मा जागासिनो दङ। बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो मोनसे लाइक होनानै गालांगोन, आरो हायोब्ला सम दङब्ला शेयार खालामनानै होगोन। आरो बेजोंनो लोगोसे मोनसे बाथ्राखौ बुंलांफानो नागिरदों। माखासे मानसिफोरा कमेन्टआव बेखौनो बुंहरदों दि जे आङो रादाबखौ नायबाय थानो मोजां मोनाखै एबा आं रादाबखौ गाहाम मोना होननानै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंदों। दा अनजाग्रा नायगिरि नोंथांमोननो थाखाय बेफोरखौ लाबोनायनि जाहोना बेनो, जों जेन मोन्थिनानै थायो मा जानानै दङ, जोंनि भारतआव ख्रिस्टियानफोरनि सायाव मा अत्याचार जागासिनो दङ, बेफोरखौ जों मोन्थियो। बियो जोंनि थाखाय गोबां गोनांथिथार। दा बेवहायसो बेखौ लानानै फैदों। आरो लोगोसेनो नंगौ, फैबाय थानाय समाव आङो इसोरनि बोसोनफोरखौबो लाबोगोन। नाथाय नोंथांमोना नेनानै थागोन इसोरनि बोसोननि थाखाय, लोगोसेयैनो रादाबखौबो। दे अब्ला बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।